রাইট মারখা ভিলেজ কমিটি নির্বাচন বংশিনাই এডিসি নির্বাচন বল তাবো একলগে মা খাইনাই তার মানে সিনি ত্রিপুরাসর তিনি সুখবর বেলেগে সুখবর আর বাক্সা বরি রক্ত খতংনি বাগै মাংসে খতং বাগै মাংসে ফাयो ভিলেজ কমিটি বতাमो एडिसि बुथ बतामो साइमेन्या बन बागै जों सिनि बुसखांगो एडिसि निर्वाचन बंनाय ते ভিলেজ कमिटी निर्वाचन सिनाय तिनि सुप्रीम कोर्ट जों राइट मानखा बन बागै जों दिनै मकसुदो खतंया ত্রিপুরাসানি जे यक सामाने ত্রিপুরাসাर जे थरक जामाने विश्रामगंज बाजार एरिया कयरामुरा जागा हाय दुतलाङै जे नगर पन्चायत खायनाय माने अमन थेके यकनि बागैसो जों दिनै मिटिं खालायो जों नुखाबले कयरामुरा अदेकलां थांगा नगर पन्चायत एडिसि न जेनेरेल खायतलां थानान बागैनो जों आन्दोलन मा खायलायखा दिनै मास्टार गामितलां जाखा बरगुतलां जाखा दिनै पोस्टको तो पुरानो तलां जाखा हारुं बारारक खोनाके कयरामुरा अमतलां जाय कोनो क करिबले लांजाक मानो कारण बनि बंशनि जे बनि बसंनि जे बरकनि पलिसि आबो अन्य रकम बरक नायो बनि बसंनि बरक नायो तामो ত্রিপুরাসানি जागानो तरक तरके सबाइतलाङैनो जेनेरेल खायगोनि आबो सोंमा बुजिनाय दिनै रमनि ताबोदर न जे हाजाम काद्रब जे दिरो समनो न गचाम आबो जेनेरेल थाना नाय दङ ताबो आरो वानसा हापायनाय कयेक बसरनि परा आरो बरक हापायनाय निजिनि जागा बनि जागा बता हापायांनायबा कारण आबो जों थांजाखौ मा दंनाय थांजानि बिसिङाव जों दिनै नुखा दिनै कयरामुराव जों नुखा बिजेपिनि একটা मिटिं खायमालिया आबोन कारण थामबा कयरामुराव थांजा ताबो दङ कयरामुरानि बरक ताबो थांजा दङैनायनो दिनै बुबाग्रानो लगेरैनो दिनै अ जागा बिजेपि सिपिएम मिटिं खायमालिया थांजा दङे जों बसखांगो अमो खतंग तो कोनो व्यापारिया म खतंग तो कोनो या थांजा दङांके सिनि जे मानथाय सिनि जे हा जे लांजाक दंमाने आपनो फिरक नानान बागैसो जों दिनै मुभमेन्ट खायमा दं ত্রিপুরা मथा कोनो रैमान्या जों साया जे चाकरि नाय होनाय कोनो दिनो सोंहरो माइको बाजारनि सायाखौ अर जतन नखौ चाकरि नाय होनाय दिनै नगरनि सिनि थानि क्षमता गरै जों केबनो मागनां नगरनि सिनि क्षमता गरै जों एकमात्र सिनि नाहारमं ताबो रमदि सिनि बयसनि जे बरक थांनाय बरक आलादा ताबो रमनि ताबो चरायरंनि नरग बुसापुथनि अबस्था बाहेंनाय आबोनोसो जों चिन्ता खायनो दिनै बुबाग्रा लगे मारनाय बुबाग्रा बा कंग्रेस साबले बुबाग्रा कक सामरे कारण ताबोबा आनो लगेरदि आं नरं थानि कोनो रां फैसा सान्या आनो लगेरउइनाय नरगनि मान थाइनो आंग्रेना बागैसो दिनै बुबाग्रा फायो ताबो गोबां मा जों नुखा दिनै अर कक सानापाना आं कक बुकुक्ति फास फालिया माइक बो पेरे पेरे बन माइ कक साना जों मुसुंलै आं बस कांनि दिनो जों नुकनाय बुस्राम दिनो बुबाग्रानि बिसिंतै दिनैनि जे जित ভিলেজ कमिटी निर्वाचन मा खायनायनि 10 बছर जे बुबाग्रा केस खायमाने दिनै जे अमर सिनि थांजानि जबानि सिनि जों मानमानि जों 125 एमेन्डमेन्ट माननाय 125 एमेन्डमेन्ट जे जों त्रिपाक्षिक चुक्ति खायमाने आबो जोंनो इमिडिएटलि मारनाय 125 जे त्रिपाक्षिक चुक्ति मा जागा तामो दं ত্রিপুরাসা एरियाव एडिसि एरिया 50टा सीट होनाय एससी सीट बारिनाय सिनि जागानि पावार मानाय सिनि लैंड बुइनाय मैया डायरेक्ट फान्ड फाइनाय केंद्र सरकार থেকে डायरेक्ट फान्ड फाइनाय आ चुक्ति से बुबाग्रा खायमान दिनै बीजेपी नि अवस्था हामियाव रतै मा दङ किन्तु रतै फाना चलायरि तनाय बीजेपी चलायरि तनबाना सोमो नासिं मा दंनाय बुबाग्रा लगेरि मा दंनाय अ यक सामा मायासो फैद बनि बागै थांसा जों बसखांदिनो हायनाय सिनि एडिसि चंमारि फाय दङ ताई 2 मास परे सिनि एडिसि चंमारि ओ एडिसि चंमारि ओ जों हायनाय बुबाग्राना खप्लाय खाय मार होनाय बुबाग्राना जों खप्लाय खायनायनि बागैनाय ताम नांनाय जों थांसा मा दंनाय थांसा दिनै बुसक दंनाय दि आं सायमानो कयरामुरानि बरन उफोर आनि बिश्वास दङ कारण ओर कयरामुराव 99% आनि गुस्ति सनहादोंनि थिमि यां फायखांके कोनो ना कोनो तै जों नांलाय दङ यां थांगा तानो 13 दिन मांसे अमबो बियां गुस्ति मांसिनि और केबो बय करे कयरामुराव जों कोनो तैखे या सितिफोर नाङै दङ या स्कुतिफोर तो नाङै दङ कयरामुराव जत जों गुस्ति मांसे तार माने अमनो प्रमाण कयरामुरानि बरनक
आं एज ए लिडार हिसाबै नरम थारै रिक्वेस्ट खालामो जे बिरोधी शून्य खाली माने अमा प्रमाण जों थांजा नुखा जिखौ मो ताखुक बुगरक जोङो दिनै बुबाग्राना हामजागै जोंना हामजागै मो दिनै थांजा माने नुखा जों तिब्रा मथा खायनि सिगां दङ आरो 20-30 जन मथा बिजेपि खायनाय दङ दिनै बिजेपि खायनाय करिखा बिजेपि खायनाय यां तंनाय बानो नुखौनि बरक सागे यां तंनाय बानो नुखौनि बरक ताबो मासा मांनि दङ सुरसं साब दं बर केबो करि सगर बय सगर जत से ताखुक बुकुक सगर तेरे दिन आगे मांसे खालाय दङ जों बरे बागै अमनो थांजानि कयरेमुराव गन गन मिटिं खाया नाया आरो थाजोगे एमडिसि संगो नों आरो कयरेमुरा आमतली दामासे मिटिं खायजे गयानि संगो आं सागा कयरेमुराव आमतली बिसिनि कयरेमुराव मिटिं खायापाना और 100 থেকে 99 बुथ मारायसे कायसे माने बिजेपि और बरे बागै अमनो थांजानि मारि बसकांगे दिनो जों एडिसि निर्वाचन हायनि हाय बुबाग्रा जे चंगि रह माने आ बरन खप्लाय खायरना बागैनै जों रेडि मा तंनाय बुबाग्रानि जों लगे मारनाय बुबाग्रा अबশ্যই जों यक मारनाय बरे बागै आं ताइ बिसि कक सालिया कक